नोंथांमोन बयखौबो खुलुमबाय आरो दिशा ब्लगाव बरायनाय थाबाय। बेनो जाहैबाय जोंनि जुलिनि गोसोखांथि एबा मोनसे भिडिअ'। नोंथांमोना आसा खालामो बयबो नायगोन आरो भिडिअ'खौ मोजां मोनोब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम। बिदिबा भिडिअ'खौ नायलांदिनि। भिडिअ'जों लोगोसे माखासे फट'बो सरजाबफानानै होनाय जादों। आसा खालामो नोंथांमोना बयबो नायगोन।
में पड़ा था, कैसे जी रहा था मैं दीवाना। छुप कैसे आके तूने दिल में समा के तूने छेड़ दिया कैसा ये फसाना। आंनि लोगोरिनि जिउनि बुहुमाव थाबाय थानो अरायबो जाना आंनि गासै समनि हारसिं जिउनि लोगोरि। आंनि लोगोरिनि जिउनि लामायाव थाबाय थानो आंजों जाना आंनि हारसिं आगाननि दावबायारि लोगोरि।
सोलेर रुबायलांजोबबाय नुना नोंनि महरखौ आयो सानना नोंनि दुखुखौ आयो हनै सानानो हर हनै हरानो सान जालांजोबबाय गासिबो आंनि जिउ लामायाव सिमाङावसो ना मोगथाङाव हायावसो ना अख्राङाव मोनहासै जाबाय आं बेले बेजे जाथाया गावस्रालांनाय आंनि नखरनि आलाय सिलाय आंनि संसारनि गावस्रालांनाय आंनि नखरनि सानसे हरसे जिउनि दावबायनाय आगाना सानसे हरसे जिउनि दावबायनाय आगाना बिबायारिनि जलंगा गांसे लाना नागिरबायनाया खेन्दासे माइरं जिउनि थिनाय एसेयाबो गोमालांबाय सोमाथो दिनै